बोसोरसेयाव 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो लेखा गोरोंफोरनो साख्रि होगोन होननाय खोथाया मा जाखो? गावसोरथ' होनदोंमोन बन फानना जानांला बर'फ्रा जौ सेरेब फानना जानांला जों सरकार फैग्रोमोना जों बयखौबो रांखान्थियाव जोङो जौगाहोगोन होनना बुंबाय 66टा मिशन फोसावबा दिनै अबे मिशनखौ साक्सेस खालामगोन? खामानि मावालासिनो खोथा बाथ्रा बुंनायावल' हिर' जाबाय थायोब्ला बे बिटिसि ओनसोला डेभेलप जानाय नङा। मोनसेबो मिशना साक्सेस गैया दिनै। इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बिथांमोना मावनो हादिया। खोथायाव हिर' जाब्ला जाया, खामानियाव हिर' जा। UPPL दोला थांनाय 2020 सननि सासनाव फैग्रोमोना रायजो राजाफोरनो खामानि मावनो थाखाय गोबां खोथा होदोंमोन, मोनसेबो खामानि मावफुंनो हायाखै। दिनै गामि गामि थांनानै बिथांमोना अरुण'दय आसनिनि फर्मफोरखौ आरो फिन रानफैनाय जोङो खोनादों। बिथांमोना थांनाय 2020 सनावनो बिथांमोना रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन जे जोंनि महिलाफोरखौ जौगाखांनो थाखाय माने मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो खोथा होदोंमोन। आरो बिनि बादै नैबे लाखपति बायदेवनि 5 लाख थाखा, दंफां गायनायनि नामाव 10,000, ओमफ्राय निजुत मयनानि नामाव 1200 थाखा, अरुण'दय आसनि नामाव 1200 थाखा, टटेल जों हिसाब खालामनानै नायबाय 5,86,200 थाखा। बे माने UPPL सरकारा गोबां दाहार जाबाय दिनै। दा हिनजाव मानसिफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो बे दाहारखौ माब्ला होगोन? बिथांमोना खालि मिटिं खालामो, खोथा होयो, मिटिं खालामो, खोथा होयो, बायदिसिना मिशन फोसावो। नाथाय गिबियावनो आं खावलायदों UPPL सरकारखौ, बे UPPL सरकारनि प्रमद बर' बिथां, बिना गयारिमोन, फेरेंगामोन, गोबां दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना जे केम्पिं खालामनायनि आवगाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो गोनां 5,86,200 थाखा दाहारखौ सिगांग्रो मारिग्रो। दाहारखौ मारिनो हायाबा गामिफ्राव थांनानै जोंनि महिलाफोरखौ, आइजोफोरखौ लानानै मिटिं खालामनाया नोंथांमोना अर्थहीन माने बेसलेस जागोन। सिगाङावनो दाहार मारिग्रो। नोंथांमोना गावसोरनो खोथा होनाय माने रायजो माने जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होनाय बेखौ सिगांग्रो होग्रो। बोसोरसेयाव 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो लेखा गोरोंफोरनो साख्रि होगोन होननाय खोथाया मा जाखो? अबाव थांखो 1 लाख साखरिया? 1 लाख साखरिखौ माब्ला होबावगोन? सरकारा जोबनोसै 3 मासल'सै। 3 दाननि उनाव UPPL नि सरकारा जोबबाय आरो बिथांमोना माब्ला होबावगोन? लामा दालां बानायनो होननाय खोथाया मा जाखो? इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बिथांमोना मावनो हादिया। जेरावबो गैया मिशन गासै 166टा मिशन फोसावबा दिनै अबे मिशनखौ साक्सेस खालामगोन? मोनसेबो मिशना साक्सेस गैया दिनै। खालि फोसावोल' ओमफ्राय खामानिखौ मावा। फोसावनायजोंनो समाधान जाया। मावनोबो नांगोन, मावनाबो देखाय। जेरै खोथा होदों बिदि माव। खोथायाव हिर' जाब्ला जाया, खामानियाव हिर' जा। आंनि UPPL नि दैदेनगिरिफोरखौ बुंदों खोथा बुंनायाव हिर' जाब्ला जाया, खामानि मावनानैसो हिर' जा। मावनानै देखाय। रायजोफ्रा नुनांगोन, नोंथांमोननि मावनायखौ मेगनजों नुनांगोन। खामानि मावालासिनो खोथा बाथ्रा बुंनायावल' हिर' जाबाय थायोब्ला बे बिटिसि ओनसोला डेभेलप जानाय नङा। खालि हिर'ल' बिथांमोना, हिर' जानायानो बिथांमोननि थांखि नामा? खामानिखौ माब्ला मावगोन? सरकारानो जोब्बाय 3 मासल'सै। दिनै जों दखानदारि हाबना सोंदों, दखना बेफार गैला दिनै, आरनाय जि बायग्रा मानसि गैला, 10,000, 12,000, 15,000नि दखना गानग्रा बेबायदि सिख्ला मानसि गैला। बिटिसिनि मानसिफोरनाव दिनै थाखा गैला। दखानाव दिनै बिक्रि जाला, मैगंफ्रा बिक्रि जाला। गावसोरथ' होनदोंमोन बन फानना जानांला बर'फ्रा, माने मैगं खाना जानांला, साम' फानना जानांला, जौ सेरेब फानना जानांला, जों सरकार फैग्रोमोना जों बयखौबो रांखान्थियाव जोङो जौगाहोगोन होनना बुंबाय। गामि गामि बेरायब्रा नायथा मानसिफ्रा दिनै मैगं खानानै फानाब्ला उफाय गैया, अन्थाइ देनानै जायाबा उफाय गैला। दिनै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा, लेखा गोरोंफ्रा दिल्ली, बम्बाइ, बेंगालर थांनानै इन्डास्ट्रिफ्राव, फेक्ट'रिफ्राव माने हाजिरा मुजिरा मावनानै जायाब्ला उफाय गैला। मानो एमप्लयमेन्ट आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ मानो फोजोबनो हादिया? खोथाल' होब्ला समाधान जायाथ', खामानि माव। आं बेनिखायनो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि खोथा गिदिर गिदिर बुंनायनिफ्राय गोजानाव था, खामानिखौ माव आरो बिटिसिखौ गमामायै डेभेलप खालाम, बिटिसिखौ धंस' खालामनायनिफ्राय नोंथांमोना जाहाथे गोजानाव थायो। आङो UPPL नि गासै दैदेनगिरि लिडारफोरखौ आं दिनै खावलायदों।